टू हिम बियो बिथांनि खोन्था बिथाङा माबे उद्देश्यजों UPPL BPF आरो APB नि बाथ्राखौ बुंदों जों मिथिया किन्तु BTC नि बर'ल' नङा BTC नि 35,84,000 गासैबो जाति जनगोष्ठीआ बर'खौ लाफानानै जि धोरोमनि मानसियानो जा हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान सिख बुद्धिस्ट जैन बर' अना बर' ट्राइबेल नन ट्राइबेल गासैबो मानसिया मिस्टार प्रमोद बर' होननाय सासे गेदेमा सुबुंनि दैदेननायाव BTC सरकार जे जाबाय दङ जायखौ जोङो बर'लेण्डआव 17 बोसोर पूर्णिमाखौनो जों नुवाखै पूर्णिमा अखाफोरखौनो जों नुवाखै अमाबैसा जों 17 बोसोर अमाबैसा नुबोदों दिनै पूर्णिमा नुनाय लोगो लोगोनो जोंनि BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा UPPL खौनो प्रमोद बर' बिथांखौनो अल्टारनेटिभ वे होननानै दिनै सायख'खाबाय बेवहाय सोरबाया मोननै मोनथाम खौसे जानांगौ सोरबाया ज' जानांगौ बेखौ जा बुंनांगौ गैया लेट देम काम बेवहाय फैनो हायो मानोना जोङो देरहासार जानो हादों जोङो गणतन्त्रखौ गायसननानै देरहासार जानो हादों जोङो दिनै शान्तिखौ गायसननानै जे समाव बर'लेण्डआव अशान्ति जादोंमोन बे समाव बर'लेण्डनि हिन्दु मुसलमान ख्रिस्टियानफोरखौ बासायनो बर' अना बर'फोरखौ खौसे खालामनो रावबो फैयाखैमोन दिनै मानव गेदेर प्रमोद बर' बिथाङा बेखौ गायसननायजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन राजनिति दोलोआ रिजनेलानो जा नेसनेलानो जा फैनानै दिनै BTC आव राजखान्थि गेलेनो फैनो नागिरदों लेट देम काम वी वेलकाम देम बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय अल्टारनेटिभ वेआ बेनो आउट अफ 40 थानि गेजेराव जोङो 32 देरहागोन 8 थाखौ जोंसो गोसोबायदि नोंथांखौ देरहाहोनांगौ ना बिथांखौ देरहाहोनांगौ ना सोरखौ देरहाहोनांगौ इट डिपेन्ड्स अन आस ओनलि बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL सरकारा होननानै आं दिनै अहंकारै बुंनो नागिरदों जोंनि UPPL सरकारा BTC नि 40 बियाबाव मोनफ्रोमबो बियाबनि बेनिफिसारिफोर गभर्नमेन्ट बेनिफिसारिफोरजों 10,000 निफ्राय 15-20,000 गेदारिं खालामनानै जोङो थांनाय 17 बोसोर BPF नि समाव मोनै बुस्थुखौ जोङो जे बोरै मोननो हाखो बेखौ लानानै जोङो सावरायलायनाय आरो बेवहाय जोङो सांग्रांथि मोनसे सभाबो लाफानाय जादों सावरायलायनायबो लादों सांग्रांथि जों बेखायनो लानाय जादों जे आरोबाव जोंनि समाजावहाय बर' अना बर' सोरबाया राजखान्थि खालामनो नागिरदों आरोबाव जोंनि समाजखौ जोंनि बर' हारिखौ बोखावफ्लेनानै सोरखौबा बाथौ सोरखौबा ब्रह्म सोरखौबा बोलि बाथौ सोरखौबा बिबार बाथौ ब्रह्मनि गेजेरावनो मोननै ख्रिस्टियाननि बेसोरावहाय केथलिक बेप्टिस्ट NLC CNI माबा माबि बोखावफ्लेनानै बर'खौ लेथेर फेथेर खालामनो नागिरनायनिफ्राय जेन जोंनि हारिखौ रैखाथि होनायजों लोगोसे गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीजों खौसे जानानै जोङो समाजखौ माबोरै दानो हागोन बेनिनो मोनसे एवारनेस प्रग्रामखौबो ससिय' इक'नमिक्स एवारनेस प्रग्राम एन्ड अलस' द बेनिफिसारि मिटिंखौ जों लानाय जादों